हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो लोगोसेनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आंनि बे चेनेलाव नोंथांखौ बरायनाय थाबाय। दिनैनि ब्लगा जेबो नङा, आं ब्लग भिडिअ लाबोयावथ' बहुत गोबाव जाथारबायमोन नालाय, ओंखायनो दिनै लाबोदों आङो। माने गामिनि पिकनिक जानायखौ आं दसे नायनो थांगोन आरोना। बै दैसायाव गासिबो जाजोबदों आरो दै जों खोनादों, आं बेवहाय थांना नायनोसै। माने इसिबां कन्टेन्ट मोजां लाबोनो हायाखै दे लोगोफोर, कन्टेन्ट कुवालिटिफोरखौ नायनानै मिथिखादों जानांगौ। आंनि मेगना ओरै थांबाय थायो दे, बे माने आंहा माने इसिबां कुवालिटि माने कुवालिटि गैया नालाय, बेनिखायनो इसां केमेरा सिदा नायनानै बननो हाया आरो सोरबा फैगोदां होननानै जायो नामा आरो बिदिहा। आरो आंनि बे भइस रायलायनायखौ ओरैबायदि स्पिड होनना बुङो, नंखागौ स्पिडाथाय, थेवबो आं थोजासे एबा हाजासे स्ल' खालामनो नाजागोन। आंनि रायलायनायानो बिदिनोखा, आं बिदिनो थाखाय नालाय, बिनिखायनो स्पिड जायो आरोना। सिखि जादोआ नायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थागोन, आंबो इन्जय खालामबाय थागोन। स' आं बिदिनो मोजां मोजां ब्लग लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन। नोंथांमोना जि सापर्ट होदों बिदिनो सापर्ट खालामनो थाखाय होननानै आसा खालामबाय। दायो थुरु नायनोसै। Wow, camera quality is the very high. I like this. I like it. Sorry bro. आङो फैनानै सासे लोगो मोनबाय आरोना। खनसे खारनाय आद्रा सिना दोनदोंमोन ना, बे लोगो मोनबाय आरोना लामायावहा। बेखायनो बेखौबो थाङो नामा होननानै आं लिंबाय बेखौ। दा बियो ओंखारगासिनो। जेकेट गोदान बायनायनो दोहैयो नै। बेसेबां लानाय? बेसेबां लानाय? बेसेबां लानाय? बारा लायाखै। बेसेबां लानाय रा? माबाल'सो लादों, 1200ल'सो लादों। 1200? आंना 1400। 1400 लानायनिया। नै बिलाय बिथानोमोन आंनि ने। खमावब्रा। आइफनथ' लालायदों आरोना, आइफनदों नै, आइफनदों बाय नुयो। नै बिथांनि आइफन लानाय, बा बोराय नुदों होनलाय, हिट नांखादों। मोजां नुदों? आंहाबो आइफन थानायबा बेबायदि भिडिअ बनायनो थासिगोन आरो आं। चार्ज होथारानो मोनजों। नै बेखिनियानोसै दे, जों थांगोना बिसिनो थांगोन बे दुब्लि बारियावहा। जुम जाया माथो? जों दै थांगासिनो नायनो। गारि लाबोलायदों बा मानसियासो नाय। जुम जाया माथो नै? जानो माथो? नायनो हागोन नै, इथिं जादों आरोना। इथिं जाबायदि लोंनानै। बिथिं जादों, बिथिं जादों। बाय आलाय रन जागासिनो। स' लोगोफोर, जोंथ' खाथियाव थांला, जानायखौ नायला, ओमफ्राय नाहरसै नङा होमबा? फेनाय गोजासो ना नै। स' भिडिअखौ बेयाव फोजोबनो सानबाय। भिडिअआव गोदानबा एबा चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लागोन, लोगोसे लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन दे लोगोफोर। आं बेखिनियावनो फोजोब्बाय भिडिअखौ। निउ इयार्स लोगोफोर, हेपि निउ इयार्स, बाय बाय।